दा नोंथांमोनाथ' नुनो मोनखादों बिसानि माखासे जाय बिथांमोना बिबानावनो दङ बिथांमोनानो गावजों गावनो दाङाबाजि बै सोरबा सोरनिबा खाथा खुलिनो नागिरो माबा खाथा दंलायो जोंथ' मिथिया सोरबा सोरनिबा खाथा खेवनो नागिरो सोरबा सोरखौबा बयकट खालामबासो लायनो गावहा थागोन माने गावजों गावनो बेले बेजे आरो आंनि जिथु एप'ल'जि होनाय लेटार बे लेटारखौबो बिसिएनि साफ्रोम सोद्रोमफोरानो मिथिजोबा गासैबो मेम्बारफोरानो मिथिजोबा मानो मिथिजोबा बेखौ नोंथांमोनासो सोंहैनो नांगोन आरो बिथांमोननियाव आरो आं बेखौनो लुगैयो जे नेक्स्ट टाइम जुदि जोंनि बागै जुदि माबा मोनसे टपिक लानानै जुदि बिथांमोना रायलायो अब्लाना जायनि टपिक लानानै रायलायदों बिथांमोनखौबो मिटिङाव ज' लिंहरफानांगौ आंनिफ्राय बेनो मोनसे खावलायनाय आरो आंथ' सिगांनिफ्रायनो बुंखायो जे आंबोथ' बिसाजों एक्सट्रा जानानै थानो गोसो गैया बेनि थाखायनोथ' आंबो इमान गोबाव मिउजिक भिडिअ बानायालासिनो दंमोन आरो बेनि उनावहाय आङो एप'ल'जि लेटारबो होदोंमोन बिथांमोना एप'ल'जि लेटार होनायखौबो गासैबो मेम्बार्सफोरानो मिथिजोबाखै मानो थाखाय मिथिजोबाखै आं बेखौ मिथिला आरो दाथ' नै नुनो मोन्दों बिपुल मुसाहारि ना मामोन बे बिथाङा बुंदों जे बिसिएनि अनगायै बिथाङा गुबुन मोनसे आफाद दानो नागिरदों बेबायदि होननानै खिन्थु बेफोरबायदि गालाय गुजाय माने बेले बेजे खालामालासिनो जों बयबो जुदि अनलायनानै गोरोबलायनानै थायोबा बा आं निमाहा बिनायाव जुदि बिथांमोना निमाहा होयो फांसनाव लिंनायखौथ' मा होननो बिथांमोना जाय बिथांमोना आंखौ माने इनभाइट खालामनो जेब्ला लिंहरो जेब्ला कमिटिनि मानसि फन हरो अब्लानो आं बयखौबो बुंखायो जे नोंथांमोना मिथियोना जे बिसानि मा गोख्रों एक्सन लादोंमोन बेखौ मिथिनानैसो लिंहरदों ना मिथियैयाव लिंहरदों होननानै आं डाइरेक्ट सोंहरो आरो बिथांमोनखौ ओमफ्राय बिथांमोना बुङो जे नङा जोंथ' मिथिखायो अब्लाबो जोंनि बैसागु रंजालि फोरबोनि जिथु फांसन बेजोंथ' बिसायाथ' जेबो सोमोन्दो गैया आरो बेजों लोगोसे जोङो साफा सानैनि थिननायाव नोंथांखौ फन हराखै जों गामियाव मिटिं खुंनानैसो जेनेबा रायजो राजानि मन्तब्य जेनेबा रायजो राजाफोरा सोरखौ नागिरमारो बेखौ लानानैसो नोंथांखौ फन खालामनाय जादों बेबायदि होनहरो आरो स' बिथांमोननि बुंनाय लेखा आंबो सानो आं बिदिनो मोननै मोनथामसो बिदिनो केन्सेल खालामबाय थांथ'ला दे आङो दानो दावराव दावसि जालायगोन बिदि होननानै ओमफ्राय बिनि उनाव आंखौ न'नि मानसिफ्राबो बुंबाय जुदि नोंखौ जुदि कमिटिनि मानसिफ्रा लिंहरोब्ला नोंलाय मानोथो केन्सेल खालामबाय थानो जुदि रायजो राजाफोरानो जुदि लिंहरमारदोंब्ला बिदिबालाय थांनानै इन्जय खालामनानै फै बैसागो बोथोराव बेथ' जेबो क्राइम नङा बेबायदि होननानै ओमफ्राय बिदिनो आं थांनायबो जादों आरो बिसानिफ्रायबो बिदिनो धेमाजि गगामुग बिदिनो सानजाथिं आंना गोबां प्रग्राम्सफोर दंमोन ओमफ्राय बेखौबो बिथांमोना माने फन हरै केन्सेल खालामनाय जादों आरो ओमफ्राय दा नै रिसेन्टलि दा आं मोनसे प्रग्राम गानानै फैदों गरेस्वर गपसाराव बेखौबो बिथांमोना बिराद कल खालामनानै माने कमिटिखौ कल खालामनानै बिराद टर्चार हरदों आरो अब्लाबो जोंना बिराद मोजाङैनो रंजा बाजायै जोङो बैसागु फांसनखौ इन्जय खालामबाय आरो लोगोसे गपसारनि रायजो राजा बिथांमोनखौबो आङो साबायखर बावहरो जे आंजों फैनानै एसेबां मोजां रंजाफैबाय बेनि थाखायनो माखासे समाव जों नुनो मोनबावो माखासे दैदेनगिरिफोरा नोंथांमोननि सायाव गोबां एलिगेसन लाबोनाय बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो बिथांमोनाथ' जिहेतु सुदेम सनानि बिफा आदै दिपक रामसियारिया जिथु बुंदों जे जोङो ससियेल एन्टि ससियेल एलिमेन्ट होननानै बुंदों जोंखौ ओमफ्राय बेवहायथ' माने आं माने बिथाङा सासे फिसाजोनि बिफा आं सानदोंमोन बिथाङा आंनि जानाय जाथाय बेनि सायावहाय माने मोजाङैनो बिजिरनानैसो बुंगोन बेबायदि सानदोंमोन खिन्थु फारसेथिं नायोब्ला माने वान साइडेडल' जानानै बुंनाय बायदि मोनदों आरो माने बिथांमोना बांसिन टाइमावनो बिसानिफ्राय एरख'जानाय महरगिरि होननाय वर्डखौ इउज खालामनायनि सोलाय बांसिन गेम्स रुदिमारि ससियेल मिडियाआव बांसिन आंनि नाम आरो फेसबुक नायबाबो वाट्सएप बा इन्स्टाग्राम बेफोरबायदि इउटुबावथ' बुंनांला बेनो कन्टेन्ट सोलिगासिनो दा ट्रेन्डिं होनजायो स' आं बेफोरखौ बाबाय आरो बिथाङा जेरैबायदि गाज्रि राव उइक फिल जानानै मानि थाखाय थायाखै होननानै बुङोब्ला सासे बिदि गाज्रि सिटुएशनाव गोलैखांनायनि उनावबो जे मानसिया थांना थानो हायो बा गावनि नाजानायजों मोनसे मोजां जिउआव मोनसे जिउ खुंनाय राहा बा मोजां मोनसे सेटल जानो हायो बेनि एग्जाम्पल महरै थानोसो आं दिनै बेफोरबायदि स्ट्रं जानानै थादों आरो आंनि गोसोआवबो गोबां दुखु मोननाय दङ आंनि न'खरनि फारसे आंनि गामिनि मानसिफोरनि फारसे बा आंनि रिलेटिभ्सनि बागै साननानै आंबो मालाबा बिराद उइक जायो खिन्थु उपाय गैया जानानै थांखांनाय जाथायखौथ' जों मोजां खालामफिननो हाया नङा होमबा बेनि थाखायनो आं माने स्ट्रं जानानै माने दा गावनि लामायाव आं गावनो खामानिखौ मावगासिनो आरो बेनो गासैबो रायजो राजानिसिम जे मा खावलायनो लुबैयो नैबे दिनैनि समाव
खावलायनो लुगैनायाथ' गोबां लुगैयो आङो जिहेतु नोंथांमोना मिथिखायो आं सासे हारिमु मोजां मोनग्रा सासे आइजो स' नोंथांमोननिफ्राय आं सापर्टखौनो लुगैयो अबभियासलि आरो फिउचाराव बेफोरबायदिनो आङो हारिमुखौ मोजां मोनलांबाय थागोन बेवहाय सोरबा बादा होबाबो आरो बिथांमोना हिउमेन राइट्सखौ माने हिउमेन राइट्सनि एगेन्स्ट खालामगासिनो सासे भिक्टिमखौ बिथांमोना सासे कालप्रिटजों माने सेम ट्रिट खालामगासिनो आरोना बिथांमोना मा साननानै मा खालामदों आं बेखौ मिथिया आरो आं डाइरेक्टलि बिसाखौ दाय होनो साना मानो होनोबा बिसायाव बयबो बेफोरबायदि आंनि एगेन्स्टआव गैया साब्रै साबा जाय बिथांमोना बिबानाव दङ बिथांमोना माने आंनि एगेन्स्टआव आरो मानि थाखाय आं बेखौ मिथिया